welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो गासैबो मोजां दङ होननानै स' दिनै माने जोङो नावकाटाव फैदों आरोना लोगोफोरजों माने साइकेलजों पेडेल मारना फैदों आरोना स' माने बहुत मानसि फैदों आरोना दिनैहाय स' देवबार नालाय माने पिकनिक दिनै आरो 1 तारिख आरोना स' बयनिसिमबो हेपि निउ इयार माने नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ फैदो बिदिब्ला आंना लोगोफोरा दिखांगासिनो मास्कनो हाय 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 जों साथाम साब्रै आरोना जों साब्रैजों ओमफ्राय नै बेनो जाहैबाय गेट गोदाना जोहोलावफुरि पार्क आरोना माने गेटआ माने गोदानसो उद्घाटन खालामदों स' माने गेटआ बैथिंजायसो दङमोन आरोना हाइग्रुथिं गले बिथिंजाय ओमफ्राय जों दायो टिकेट काउन्टाराव थांगासिनो माने टिकेट काउन्टार माने गेटजों लोगोसे टिकेट काउन्टारखौ माने बानायफादों आरोना गोदानसो माने स' माने एसे आगोल गैयामोन आरो माने टिकेट काउन्टार स' माने गोदान खालामजोब्बाय आरोना माने दाब दाब जायगानिफ्राय फैदों आरो मानसिफोरा एकदमबारे माने 1 जानुवारिनि माने 1 तारिखनि माने पिकनिक जानो फैदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय स' नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय जा मोजां मोजां बिबार दङ बायदिसिना मुंख्लंफोरनि माने स्टेटु दङ आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय माने जिरायनो थांगासिनो जोङो बैयाव माने जिरायग्रायावहाय स' माने बहुत मेंबाय आरोना साइकेल सालायनानैहाय जों गोजान माबानिफ्राय माने खैराबारिनिफ्राय बेवहाय नावकाटा पार्कसिम माने साइकेल सालायनो फैदों आरोना स' एकदमबारे आथिं साथिं साजोब्बाय आरो स' निउ जथ'नानैहाय दसे थानानै ओमफ्राय बेरायसिगोन आरो गेजेरावहाय बिबार बागानाव आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय बिब' बिनानाव सानैबो सेल्फि दिखांगासिनो आयु अन्थाव बाथावनो ओमफ्राय नैबेनो जाहैबाय फादार्स अफ द गडस माने खाम्फाखौ बेवहाय साजायना दोनदों जे मोजां आरोना नैबेहाय आरो हरखाब नार्जारि बार्थडेफोरखौ होना दोनखादों आरो गोजौनिफ्राय बिदि नुयो आरोना भिउखौ मोजां नुदोंथ' दै आइथिंबो गिदिंनो हागोन बारा Efeknya kurang produksian sudah. Efeknya kurang produksian sudah. Efeknya kurang produksian sudah.
नै बिथिंजायसोमोन आरोना बै सिदा सिदा बिथिंजायसोमोन आरो गेटआ माने सिगां फार्स्टआव माबालाय हाबनाय आरोना स' माने बिथिंजाय प्लास्टार होना बन्द खालामना दोनदों आरोना स' बिथिं हाबनो हाला ओमफ्राय जों दायो माने जागा नागिरगासिनो आरोना गिदिं गिदिं एकदमबारे मेंबाय मेंनानै माने जानाय बुस्थु लाना फैदोंमोन जोङो माने क'क्राझाराव माने बिस्कुट आरि आरो कमला स' माने जानो थाखाय जायगा नागिरदों आरोना जनो थाखाय जायगा मोनाखै स' माने आरो माने बिथिं गिदिंनानै फैफिनबाय आरो माबायाव माने बिबार बागानाव स' बिथिं आरो नायफैदोंमोन माने मानसिफोर थानायखाय बिथिं थाहैनोसै होननानैहा जागा मोजां नागिरनानैहा बेवहाय थाहैगोन आरोना Neonzuranci deh. Seru. जों दायो थांनो ओंखारबाय नै जोंना माने गेटथिंजाय थांगासिनो आरोना थांगासिनो स' अनजालि आरो आं थांगासिनो आरो सानैया सिगांथिं दङ ओमफ्राय जोंनिया साइकेलाबो इयाव गोजौआवसो दोनदों आरोना स' माने जों दायो थांनो ओंखारबाय माने साइकेलखौ लाना थांसै आरोना पेडेल मारि मारि एकदम बायना फैसा दोङो दसे दोंलै फैबाय आरो फैसा अनजालि बाय